soro শিক্ষিতুল মান খানকে পুরা দুশ্মনী করে তাক জোড়া রাজনীতি খাইমানকে তাক ত্রিপুরা মথা জোড়া সফৈকা একটা দিবা নেতই ফেমাখা কোনো নেতা কারণ তোমা বাটপার নিবাং স্টপ হইয়া হাইছে তাকবো आं सानाय इउटिसि बबगरा सय दफानि बांखे सामखायो ओंखेता इउटिसि इउनाइटेड टेरिटोरियल काउन्सिल 2023 नि आगेव त्रिपुरा तैखिमोन प्रेस मिट खाइलायमोने अमा हायनो जों तिनि नांकुक मानिबां मा फाइलायखा सिनियर जागा प्रथम तंगु सिनि वमकिम जमातिया बसिनि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेंट तंमोनि अ भाइस प्रेसिडेंट ब पुस कत कि पुदो तंखानो बनि जे बुबाग्रानि नाहरमों सिनि थानसानि नाहरमों अ सिनि किल्ला तिप्रा मथा हामचायो जे बनि जे ब विभिन्न भाबे सिनि बुबाग्रानि नाहरमों न केबेंखा किसु सिनि पार्टीनि नियम शृंखलानो ब ब्रेक खाइखा सबाइखा सिनोरा एविडेंस तंगु बनि भिडियो क्लिप तंगु सिनोरा तासारा विभिन्न प्रोग्राम सिनि प्रोग्राम रगो जेमन जों उदयपुर डेपुटेशन लाइफ्र रगो किसु एलाकानि बरक रंनो बरहया बहायखे बादा खाइखा हाइनि बांगै अमो हाइसिन जत्त सिनि त्रिपुरा किल्ला ब्लक कमिटिनि जत्त बाय वासगुइ आमजगुइ नायलायैनो जों तिनि अमो जागा सिद्धान्त मा फाइलायखा ब जे सिनि पार्टीनि रुल मानेलिया पार्टीनि रुल न जे ब्रेक खाइखा सबाइखा हाइ हनै बनो जों तिनि सिनि 6 मास जरातै बनो जों पार्टीनि आसरै तंसिनाय बनगनो तंसिनाय अ 6 मास जरातै जों प्राइमारी रिजनल मनिटरिंग ब्लक कमिटी सेंट्रल कमिटी व जारा तंनाय बर केबो भाइस प्रेसिडेंट तंनाय वमकिम तंनाय बबाय केबो जुगाजुग खाइयासन खायै तंनाय तासारा ब जे कक फानो सातों बनि कगनो संसिनि पार्टी व फनांलिया हाइ हनै बसनो केबें मानि बांगैनो बनो जों ताबक 6 मास जरा बनो नगो सिनि पार्टीनि थेके 6 मास जरा आसरै तंग जाखा बबाय सिन केबो ताबक तिनि निसिनि जुगाजुग खाइया अमंखे खरकसा